एसे मोजां गाखो दै बोरैबा पेनफोरा जिलांनो हागौ। चिरिता नै गेन्द्रिया एसे गोजौआव सहैबायनो बयबो गाखोदो साफा साफा उनजों उन। नै जोंना बक्सार आदाया गाखोबायनो। बेस्ट अफ लाक बक्सार फैया एसे मोजां गाखो दै गोजौआव हले सिख्ला दङ स्पिना जागोनबो। नै जोंना बे बाराव दुलुमनिया गाखोसिगोन। बेस्ट अफ लाक दुलुमनि नोंनि ग्राउन्डआ जिनायनि। सै मासाला नोंखौ र' दा आंनि उनाव गाखोफैलाय गासिनो गाखोना हरथारगोन आं। नै जोंना बुन्दायाबो बारखांहैबायनो। दे दाउला नोंबो गाखोहैखादो। नै दाउलायाबो गाखोनो थांबायानो बारखोसिगोन। नै जोंना गेन्द्रिया बयनिख्रुइ गोजौसिन थाराव दङ एसे मोजां गाखो दै बोरैबाफोर गोलैनानै माबा माबि जाबा जोंनि दाय गैया खिन्थु। नै जोंना दाउलाया बारखांहैबायनो। ओइ दुलुमनि एसे मोजां गाखोब्रा मा दाबो गोजौआव गाखोनो हायाखै नोंलाय हायाबा सिङाव फै आं थांनि सायाव। एसेबां पिस्लाखौ नुवाखै नामा नों थाब थाब गाखोनो होबानो थाब थाब गाखोनो हायो। मा हाया होमबालाय माथो गेन्द्रिया गोजौथारा दसेनो सहैथारबाय। मा एसे पिस्लाथारलाय ना सोरबाफोर हासुना हरदों नामा? बे दुलुमनियानो हासुना हरदों जानांगौ गाखोनो हायिनि माथो ग्राउन्डआबो नोंना सिलायलांबायलाय। होमबा बेनो हासुथारदों जानांगौ। जि मानामदों ना हासुदे कुकुर बुन्दा साला आंनि खिथु उनथिनो मानो बास्ता फैदों गोख्रै थांबाव होनदों। नै नोंखौ दायो गोजौआव फैथ'र' नोंखौ आं गाखगासिनो गानानै गाखोथारगोन आं। मानसिया गोलोमथारनानै सिजोमबाय आरो आंखौसो हासुना लादों होनदों। नों गावनो गाखोनो हायिनि हासुना लादों दां बेखायनो मालायखौ बुंदों। नै बे बुन्दाया हासुना लाग्रा नङालै मिथिबाय। मा नों आंखौ दिखौ सानदों नामा? बिफां गाखोनायाव आइ एम एक्सपार्ट। गोजौआव फैनानै माथो खर'खौसो गिदिंनाय मोनथारबायलै। थेवबो गाखोनायखौ गारा आं 1 करोड़ रांजों लोगोसे आफ्रिकानि हुआ मोनगोन। मानो गाखोआलै आंलाय गाखोथारनानै बारखोथारगोन आं। ओइ दुलुमनि आं नोंनि सिगाङाव थांग्रोनि फै नों आंनि सिङाव नों आंनि उनाव हमनानै बासथाबनानै थांबाय थानो हागोन नोङो आरामनो। नोमफा खर' होना बुं नों गाखोदोबा मोजाङै सिरि सिरि गाखोदोलै गाखोनो हायाबा ओंखार। गावबो मोजां गाखोनो हाया मालायखौबो मोजां गाखोनो होआ डिस्टार्ब खालामबाय थायो। नै जोंना गेन्द्रिया गोजौथाराव सहैबायनो। बेनि उनाव दङ बक्सार आदाया बेबो गोजौथाराव सहैथारबाय। बा मालाय गेन्द्रिया गोजौथाराव सहैथारबाय दिरुङावनो मानबाय लांसिगोन। सालि दुलुमनि नोंनि थाखायनो आङो बे जायगायावनो थाबाय थागासिनो बारखोनोबो हाया माबो हाया सिगाङाव थानानै। ओइ बुन्दा नोंलाय मानो दुलुमनिनि उनथिंगाले बासथाबगासिनो? सि मोना नङा बिदि मालाय सिख्लानि उनथिंगाले बासथाबना थांनो। ओइ बिदि गैया दै खिन्थु मालायनो बासथाबना थांनाय। मा डिस्टार्ब खालामो नोंलाय मालायफोरखौ? बोरैबा गोलैनानै आथिं आखाइ बायबाथाय मा जानांगौ? हगार होनदों हगार माबार आया मियावदोलै। प्लिज बुन्दा जोबोद मियावथारदो आंनि उदैयाव प्लिज हगारना आं गोलैथारसिगोन। प्लिज बुन्दा हगार होनदो प्लिज तामसा नङा दे खिन्थु। मेंथारबायलै दुलुमनि नोंनि उनथिंगाले बासथाबना थांथारनोसै आं गाखोनोनो हाया जाथारबाय। ओइ बुन्दा नों सिङाव फैथ'दोब्रा आंबो साव थांलायनि दुलुमनि उनथिंगाले एसे बासथाबना थांनि मेंथारबाय। मा नोंसोर आंखौ एर'प्लेन बायदि मोनदों नामा आंनि उनथिंगाले बासथाबना थांनो? नोंसोर सानैया आंखौ बहुत अत्याचार खालामथारबाय। नोंसोरखौ गाख्लायना हरथारनाया नांसिगोन आं। मा एसे खायसो खालामथारो है। दा माबायदि मोनदों हा दा माबायदि मोनदों एसेबां खायसो खालामग्रा? सालि नोंखौ गारथारनायाव गैयालै आं। आइदै आंना किडनियानो गलांबायसोदां माथो सागासिनो। आंनाबो लिभारानो गब्लंबायसोदां माथो बिखाजों बार हाबनानै बिखुंथिंसो गगासिनो बारानो। अननानै गोलैनायफोरा एसे साइड जाखादो। ओइ दुलुमनि फै नों आंनि सिगाङाव आं बिराद मेंथारबायलै आं नोंनि उनथिंगाले हमनानै बासथाबना थांथारनोसै। नोंबो माथो खायसो खालामग्रासो मानसिया बार रागा जोंगासिनो दङ नोंखौबो बेयाव दोनना लाबोथार हायसो थारना हरथारनोसै आं। आइदै माथो गोलैबायसो बक्सार आदाया। नै जोंना गोजौआव दुलुमनि आरो गेन्द्रियाल'सो दंसै। गेन्द्रिया सहैथारसिगोन सहैहां जादो। नै सानैबो सहैथारसिगोन
सहैनाय लोगो लोगो सानैबो बारना हरनो हायोब्लानो देरहानाय जाबाय। दे बारखोदो गिन्द्रि, बारना होदो। नै जोंना गिन्द्रिया गोजौनिफ्राय बारखोनानै हरनो हाथारबाय, जेबोबो जायासै। बिथाङा जोंनि गिबि देरहानाय। आरो नै दुलुमुनियाबो बारखोना हरनो नागिरदों। नै गोजौनिफ्राय दुलुमुनियाबो बारखोना हरनो हाबाय। बेसेबां लासिंसिं हौवासाफ्रा सासेबो गाखोनानै बारखोना हरनो हायासै। नंमारगौ सरखारा लेडिज फार्स्ट होननाया। आथिखालाव माथो जेरावबो हिनजावफ्रासो सिगां सिगां आवगायलांगासिनो दं। हौवाफोरा माथो जेबोआनो गैथारला। जेरावबो हिनजाव माहारियासो सिगां सिगां आवगायलांगासिनो दं। थ' जेखि जाया उनफोराव बिदिनो हौवासाफोराबो नाजाबाय था। नाजालांबाय थाबानो सिगां फारसे दावगालांनो हागोन। बिदिब्ला दिनैनि नारेंखलनिफ्राय बारनाय खेलाया एसेयावनो जोबथ'बाय। लोगोसे जाय बिथांमोना देरहादों बिथांमोननो जोङो बान्थाखौ जोङो थाबैनो हरगोन। आरो जाय बिथांमोना नारेंखलनिफ्राय गाखोनानै बारखोनायाव देरहायाखैब्लाबो जों बिथांनो जा बान्था होगोन होनदोंमोन बे बान्थाखौबो जों बिथांमोननो थाबैनो हरगोन। आरो दिनैनि बे नारेंखलनिफ्राय बारनाय खेलाखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।